खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 6 अक्ट'बर 2020 मंगलबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बर' हानजाया गावसोरनि रांजोंसो UPPL हानजाया बिसायख'थिखौ गेलेदों होननानै बुंनाय जादों आरो जायबा नब कुमार सरनिया क'क्राझारनि MP बिथाङा 27 अक्ट'बरनि सिगां BTCनि बिसायख'थिखौ खुंफुंनांगौ होननानै दाबि खालामदों। लोगोसे BTRनि गासिबो दफाफोरा दाफुंजाजोबनायजों लोगोसे NDPनि गासैबो बारग' सोद्रोमाफोराबो थांनानै थानो थाखाय जिउनि राहाखौ थाबैनो मोननांगौ होननानै बारग' NDPफोरा आर'जलाइ होनाय जादों। आसा खालामो बिथांमोना BTRनि गेजेरजों गावसोरनि मोननांगौखिनि जाखिनि सुबिदा दङ बै सुबिदाफोरखौ थाबैनो मोननो हाथों होननानै। गुबुन फारसेथिं इन्डियान आर्मि आरो चाइनिज आर्मिजों दासान्दि सोलिबाय थानाय दावराव दावसिखौ लानानै अक्ट'बरनि 12 खालाराव सावरायलायनो थांगासिनो दं होननानै ITआव फोसावनाय जादों। माने जोंनि बे हादोरनि आर्मिफोरजों आरो चाइनिज आर्मिफोरजों माखासे नांलाय खमलाय जागासिनो दङ। दा बै जाथायखौ लानानैनो 12 अक्ट'बराव जोंनि बे हादोरनि आर्मि आरो चाइनिज आर्मिफोरजों सावरायलायनो थांगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय राजस्थाननि बारान जिल्लायाव सासे 16 बोसोरनि ट्राइबेल हिन्जावसानि गोथै सहखौ हिन्जावसानि न'नि बायजोआवनो मोननाय जादों। पुलिसफोरा सुइसाइड होननानै सन्देह खालामदों, नाथाय जेबो सुइसाइडनि नट मोननाय जायाखै। दा बेनि जाहोनावनो पुलिसफोराबो गोनो गोथो जागासिनो दङ। नाथाय खाथिनि मानसिफ्रा सन्देह खालामनाय बायदिब्ला बे ट्राइबेल हिन्जावसाया सोरजोंबा बुथारजादोंसो होननानै गामिनि मानसिफ्रा सन्देह खालामनाय जादों। लोगोसे पान्जाब पुलिसआ खालिस्तान जिन्दाबाद फर्सनि टेररिस्ट आफादनि सानै केडारफोरखौ हसियापुर जिल्लायाव एरेस्ट खालामनो हादों। बेसोरजों लोगोसे गोजौ थाखोनि सिलाइ गुलि, गंब्रै मबाइल आरो इन्टारनेट दंगल मोननाय जादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। हमजानाय केडारफोरनि मुङानो जाहैबाय दिवेंदर सिंह आरो मक्खन सिंह गिल। दा बिसोर सानैखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो जोबथेसालियाव लांनाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि BJPनि लिडार मनीष शुक्लाखौ BJPनि बेरेखा हान्जा एबा कंग्रेस हान्जानि मानसिफोरा गंनै बाइकजों फैनानै गावथारनानै गालांबाय। गावथारनाय मानसिफोरखौ पुलिसआ नागिरनानै मोनाखै, नागिरनाया सोलिगासिनो दङ। वेस्ट बेंगलावबो गोबां राजखान्थिनि गरम गरम बारहावा बारगासिनो दङ। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय समबारखालि लाइटिंजों एबा सारअन्थाइजों गावजानानै 3 सुबुंफ्रा थैनांगौ जाबाय आरो बे जाथायाव 7 जन सुबुंफ्रा गोब्राब जखम मोननानै दङ। जोंनि बे भारत हादराव बोसोरफ्रामबो सारअन्थाइ गावजानानै गोबां सुबुंफ्रा थैनांगौ जायो होननानैबो खौराङाव फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय। जोंनि बे सा सानजा भारतआव बांसिनै जायो। लोगोसे 1996 मायथाइनि चलते चलते सावथुननि एक्टर एबा गोदोनि बलिउड सावथुननि सुपारस्टार बिथां विशाल आनन्दआ मैयाहाय मुम्बाइआव रुंसारि जाबाय। बिथाङा 82 बोसोरनि जाखाबायमोन। बिथाङा बोरायखाबायमोन, मानसिया नैबेनोमोन। नोंथांमोना जुदि सिनाया नायनानै लाबानो जाबाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय उत्तर प्रदेशनि माथुरायाव सासे 11 बोसोरनि गथ'खौ पिल्लु होननाय सासे दुथाङा बुथारबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला पिल्लुनिफ्राय गथ'नि बिफाया 5 लाख रां दाहार लादोंमोन। 5 लाख रांखौ टाइम मथे बा टाइम बाय टाइम होनो हायिनि थाखाय गथ'खौ बुथारनानै ड्रेनाव गारनानै दोन्दोंमोन। दा बे बुथारग्रा दुथां जायबा पिल्लु, बै पिल्लुखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। जोबोद दुखुनांथाव खौरां। 5 लाख रांखौ बिफाया होनो हायिनि थाखाय फिसालाखौनो बुथारबाय। आसरित। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। जुदि साबस्क्राइब खालामनो रोङा, गाहायाव मोनसे गोजा नुजानानै दङ, बै गोजा नुजानायखौ नोंथांमोना शेयारबानो जाबाय। बेखौल' शेयार नांगौ। बेनि उनाव साइडआव मोनसे बेल दं, बै बेलखौबो शेयार नांगौ, अब्लानो साबस्क्राइब जागोन। बाय बाय। जोंथ' ओंखाम जाना फैखांबाय, ओमफ्राय दा आरो टाइमबो जाबाय, भिडिअआबो गोलाव जाबाय। जुदि नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेलनि कन्टिनिउ दं साइडआव, बे बेलखौबो शेयारनानै हो। अब्ला बाय बाय लोगोफोरजों दा न'आव थांनोसै आरो गोदान भिडिअ खालामबावगोन।
नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्ला गोदान भिडिअ थाबैनो फैगासिनो दं बे चेनेलावबो बे चेनेलावबो आङो सप्तासेयाव मोनसे नङा मोनसे भिडिअ खालामनो नाजागोन। जय बर' हारिनि जुदि साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालाम। बाय।